नोंथांनि आधार कार्डआ बेसेबां गोजाम 5 बोसोर 3 बोसोर 2 बोसोर ना बिनि गोबाव बे समाव नोंथांनो मोनसे आधार कार्डनि सायाव गोनां रादाब बड'लेण्ड बुब्लिया लाना फैदों। नोंथांनि आधार कार्डआ जुदि गोजाम आरो गोरोन्थि जाना दं अब्ला नोंथांनि थाखाय बे भिडिअ'आ नोंथांनि आधार कार्डआ जुदि गोरोन्थि जादोंब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां 15 मार्चनिफ्राय 14 जुननि गेजेराव नोंथाङा नोंथांनि गोरोन्थि जाना थानाय आधार कार्डखौ फोसाबनो हागोन। बेसेन गैयालासिनो नोंथाङा आधार कार्डखौ फोसाबना लानो हागोन। 3 दाननि गेजेराव बेसेन गैयालासिनो नोंथाङा आधार कार्डखौ गेबें खालामना लानो हागोन। मुं थं टाइटेल बायदिफोरखौ अनलाइननि गेजेरजों फोसाबनो हागोन। 10 बोसोरनि गोजाम आधार कार्ड गोनांफ्राबो बे सुबिदाखौ लानो हागोन। नोंथाङा न'आव थानानैनो अनलाइननि जोहै बे सुबिदाखौ लाफुंनो हागोन। जायखिजाया खामानियाव आधार कार्डनि गोनांथि दं, बेखायनो आधार कार्डनि सैथो एबा गेबें थानाया जोबोद गोनांथि। बेनिखायनो समखौ आद्रा खालामालासिनो नोंथाङा नोंथांनि गोरोन्थि जाना थानाय आधार कार्डखौ गेबें खालामना थाबैनो ला। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे खौरां। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।